बाथासिपुर जौमा फरायसालियाव गोदान फरायसा बरायनाय आरो उथ्रिसार जालांनाय फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारि लादों। सनितपुर जिल्ला बाथासिपुरनि जौमा फरायसालिया गोदान फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे थांनाय एचएस आनजाद आरो बीए आनजादाव उथ्रिसार जालांनाय फरायसाफोरखौ मान बावनाय जादों। मख'जाथावदि बे जौमा फरायसालिनिफ्राय एचएस आनजादाव सा 50 आरो बीए आनजादनिफ्राय सा 7 फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादोंमोन। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि राजखान्थि बिफाननि बिबुंगोरा सलमन इस्लारि बिथाङा, लोगोसे सनितपुर जिल्लानि एबसुनि लेङाइ बुंथिगिरि आदिम सरगयारि, सा दिकियाजुलि दखरा एबसुनि लेङाइ आफादगिरि बिलाम बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे गोबां मेलेमजिबि बिथांमोन। बयनिख्रुइ सिगांग्रो सेन्टाराव बे कलेजनि गभर्निं बडि बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों आंखौ आलासि महरै लिंहरनायनि लागै। बेजों लोगोसे जोंनि प्रिन्सिपाल, भाइस प्रिन्सिपाल आरो जेसेबां फोरोंगिरिफोर दं आं बिथांमोनखौ साबायखर बावग्रोदों। बिथांमोना जे आंखौ मोनसे मान होनानै बेयाव बेबायदि मोनसे मोजां प्रग्रामाव बाहागो लानो आंनो बेबायदि सुजुग एबा मोनसे अपरचुनिटि होनायनि लागै आं बेयाव फैनानै नायनो मोजां मोनदों। आरो मोनसे बेयाव फैनायनि उनाव आङो मोन्दांथि मोनदों जे बे ओनसोलनिफ्राय जे मैया दाख्लैसो हयथ' गायसननाय मोनसे जे कलेज, बेनिफ्राय जे बावैसो सिगाङाव पास जानानै जोंनि आसामनि गुबुन गुबुन जायगायाव दिनै बिथांमोना जे मास्टार डिग्रि बा गुबुन गुबुन इउनिभारसिटिफ्राव थांनानै मास्टार डिग्रि फरायनो जे गावनि मुंफोरखौ थिसनहैनो हाबाय, बेयाव आङो सानो जे बियो देरगाथावना बाथ्रा आरो आं बेखौ मिथिनानै नायनो मोजां मोनदों। आरो बेयाव फैनानै फरायसाफोरजों आंखौ जे इन्टारेक्ट खालामनो, बिसोरखौ फंनै फंथामसो माखासे जे इन्सपिरेसननि माखासे बाथ्राफोर बुंनो आंनो जे खाबु होबाय, दा बे खाबुखौ मोननायनि लागैबो आङो नायनो मोजां मोनदों। आङो आसा लाखिदों जे खाथि इयुनाव जोंनि बे कलेजनिफ्राय जोंनि आसाम हादोराव दाब दाब जायगायाव गुबुन गुबुन हयथ' स्ट्रिम्सफ्राव दिनै मोजां मोजां फरायसाफोर ओंखारनानै थांगोन आरो बिथांमोना फरायहैगोन। आरो आसाम हादोरनिल' नङा, आरो आसा लाखिदों जे भारतनि गुबुन गुबुन इउनिभारसिटिफ्रावबो बेनिफ्राय ओंखारगोन। जिहेथु जोङो दा जागायजेननायाव मोनसे स्टार्ट जोङो नुनो मोनदों आरो बियो खाथि इयुनाव जालांबाय थागोन होनना आसा लाखिदों। दायो जे नोंथाङा नैबे समाव नुजाथिफैनायनि गेजेरजों नोंथाङा बे फरायसालिनि जे फरायसाफोरखौ मा थासारियाव नुनो मोनदों? आंनि मोन्दांथियाव जे बे ओनसोलाव मोनसे गोथौ जायगायाव थासेयावबो बेयावनि गथ'फोरनियाव मोनसे सोलोंनो लुबैनायनि हयथ' मोनसे इन्ट्रेस्ट एबा मोनसे आग्रह दं बायदि होननानै आङो पार्सनेलि आङो सानदों। नङाब्ला एथ' जेन' हमना लादो जे सान्दुं दुंख्रावनाय सिङाव जोङो थानानै बिथांमोना जे फैनानै जोंनि फंनै फंथामसो बाथ्राफोरखौ दलरै धैर्य आखारै थानानै जे खोनासंदों, बियो हयथ' जाफुंनाय नङामोन। आरो आं सानो जे डेफिनेटलि जे जोंनि गथ'फोराव बिसोरनाव मोनसे सोलोंनो लुबैनाय मोनसे इन्ट्रेस्ट दङ आरो बेयो हयथ' बिथांमोननि सोलोंथायारि जिउखौ खाथि इयुनाव जाफुंसारहोगोन होननानै आं आसा लाखिदों। दायो जे नैबे फरायसालिनि बुंनांगोन नामा? फोरोंगिरिफोरनि सायाव बेबायदि आसास आङो बुंनो, बिथांमोना जिबायदि नाजाबाय थानानै दङ, बे नाजानायखौ जुदि एखे दिगजों जुदि जोङो लांनो हायोब्ला, आइ थिंक बे ओनसोलाव बे कलेजा खाथि इयुनाव जेन' हमना लादो जे मोनसे जाफुंसार कलेज जाहैनायखौ रावबो हयथ' हमथानानै लाखिनो हानाय नङा होननानै आङो सानो। खारन हयथ' एसे रां बान्था मोनो, खिन्थु बिनि गेजेरावनो फोरोंगिरिफ्रा फैनानै फोरोंफैयो, खस्थ' खालामगासिनो दङ। आरो बेबायदि जुदि थाङोब्ला कम्पिटिटिभ मोनसे इडुकेसनेल स्ट्राक्चाराव बे कलेजा गावखौनो फसंनानै लाखिनो हागोन होननानै आं आसा लाखिदों। आङो ओइचएस सेकेन्ड इयारखौ 2020 मायथाइयाव उथ्रिनानै नैबे बाथासिपुर जौमा फरायसालियाव मुं थिसनफैदोंमोन। बेयाव फैनानै आं बाथासिपुर जौमा फरायसालिनि गोबां फोरोंगिरिफोरखौ लोगो मोनफैदों। बेयाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों जे आं जाबायदि फरायनो लुबैयो, जाबायदि फोरोंजानो लुबैयो, बे आदबै फोरोंनायखौ आं नैबे बाथासिपुर जौमा फरायसालियाव मोनफैदों। जिहेथु आयदानि सायाव मोजाङै बेखेवनानै होनाय आरो नट्स होनाय, बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेबायदि सार मिसमोननि फोरोंनायजोंनो आं दिनै बे बाथासिपुर जौमा फरायसालिनिफ्राय BA डिग्रिखौ उथ्रिसार जालांनो हादों। आङो गुवाहाटि मुलुगसोलोंसालियाव बर' बिफानाव मुं थिसनदों।
आरो दायो नोङो नैबे बाटासिपुर जौमा फरायसालिनिफ्राय जे उथ्रिसारलांबाय दायो नैबेयाव जायफोर फरायबाय थादों बिथांमोनखौ मा बोसोन होगोन? बिथां फंबाय बिनानावमोनखौ आं बेखौनो खावलायनो सानो जायफोर फंबाय बिनानावमोना दायो BA आव फरायगासिनो आरो SS सेकेन्ड इयाराव फरायगासिनो फंबाय बिनानावमोना क्लासाव रेगुलारलि खालामनानै मोजाङै सम मथे फरायनानै जिहेथु मोजां पार्सेन्टखौ लानानै मोजां इउनिभारसिटि बा कलेजफ्राव मुं थिसननो हायो बेनि थाखाय आं फंबाय बिनानावमोनखौ गोसो होनानै फरायनो थाखाय खावलायहरदों। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' HS स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।